खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। दा गिबियावनो आङो फिल्म इन्डास्ट्रिनि आरो बर' गावजों गाव सोरखौबा जोगारनाय सोरखौबा अननाय बर' माहारिनि हारिमुनि जौगालुनि थाखाय फंनैसो आं राव बुंनो सानदों। गिबियावनो आं दा दिनैनि बे फुंनि समाव आंनि बुंलांनायाव गिबियावनो आङो फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरि, बर' हारिमु अनसायगिरि दैदेनगिरि, जेसेबां बर' माहारिनि कालसारखौ मोजां मोनग्रा आरो बर' माहारिखौ दिनैसिम कालसारजोंनो फोथांनानै दोननाय दैदेनगिरि आरो फिल्म नायनानै मोजां मोनग्रा जेसेबां बर' माहारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद, राजनितिकआनो जा, गामि रायजो राजानि दैदेनगिरियानो जा, आंनि बुंनायाव आङो गोरोन्थि जायोबा हाजासे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो आरो माबाफोर बुंफ्लाङोब्ला सोरबाफोर गोदै रावजों राया सोमखारिया एसेबाबो बुंब्रफ्लांनाय रावखौ मोजाङै लेंहरनानै बा मोजाङै गियानखौ होयो। जायफोर आंनि बुंलांनायाव गोरोन्थि जायो, जायफोर गोरोन्थिनि थाखाय मोजां फोरमायना होयो, बिनि खाथियाव आङो हान्थु खरायनानै आखाइ खबजबनानै खोनासंगोन आरो गियानखौ लागोन। अराय सम आङो निमाहाखौ मोनगोन होननानै गिबियावनो मिजिंथियो बयनिसिमबो। दा आं बुंनो सानदों, नारा नाथा जुजिगासिनो दं। नारा नाथा बुंदों दैदेनगिरिफ्रा उन्दै गथ'खौ आखल गियाननिफ्राय गेमस्रिनि आखल गियानखौ बावनांगौ। नाथाय बे बावनांगौ होननाया माब्रै? बयबो मोनाबिलि ओंखाम जाखांनानै सोरबाया सान्दुं गोसानि थाखाय औवाबारि सिङाव ज' जिरायनानै खोनासङो। मोनफ्रोमबो बर' इउटुबारानो जा, मोनफ्रोमबो बर' निउसआनो जा, मोनफ्रोमबो बर' लिरगिरियानो जा, गेमस्रि दैमारिनि नारा नाथा बुंनाय रावसो खोनागासिनो दं। नाथाय माब्रै? जाय दैदेनगिरिफ्रा बुंनांगौमोन दे गेमस्रिनि बुंबाय थानाय रावा बर' निउसआव, बर' इउटुबारफ्राव, बर' लिरगिरिफ्रा बन्द' खालायनांगौ, दिनैनिफ्राय गेमस्रि दैमारिनि रावखौ ओंखारनांला होननानैसो बादा होनांगौमोन। नाथाय जेरै हायो ओरै नारा नाथा माने नों सिगां आं सिगां बुंनो हायो बुंगासिनो। नाथाय बे रावखौथ' माने बै समनि बोसोरसे बोसोरनै बावनानै थानाय गथ'फोरनि गोसोआव सोनासो हरदों। होमब्ला बैखथ होनना बुंदों। बर' माहारिनाव बर' माहारिनाव रायजो गामि ओनसोलाव रायजो जानायनि आयेना दङ दिनैसिमबो आरो मोनफ्रोमबो दल-दना आयेनखौ लायो। नाथाय आयेनखौ थार बिजिरग्रा जोंनि इन्डियानि नेम निथिखौ जोंहा कर्ट दं, आयेना। सोरबा माहारियारि आफादानो जा, सोरबा रायजो ओनसोलनि रायजो राजायानो जा, सोरबाया फिल्म इन्डास्ट्रिनि बा हारिमुनि दैदेनगिरिफ्रा गावनो निजा आयेनखौ लाजोबनो हानाय पावार गैया। फिसा आफादफ्रा रोङैखौ हायैखौ इन्डियानि कर्टफ्राव बा आसामनि जिबायदि नेम निथि केस बिजिरग्रा कर्टफ्राव दैथायहरनांगौ। बे दैथायहरनाया जाहैबाय माबायदि जाहैगोन? जेरै दाय मावबा 6 मास, बोसोरसे, बोसोरनै, 3 मास बेल होयो, जामिनाव फैयो। जामिननिफ्राय मासे मास कर्टआव हाजिर जानो गोनां जायो। नाथाय गोरोन्थिनि थाखाय जेलावनो थाबाय थानांगौ बे नङा। जेलावनो हर सान थाथारनांगौ बे नङा।
मानि थाखाय जामिन होखो, मानि थाखाय बेखौ आखल आखुखौ मोजाङाव जाथों होननानै जेलनिफ्राय बायहेरायाव हरखो? मानसिनि आखल आखु चेन्ज जानो थाखायसो बेखौ दैथायहरदों। सम सम बेखौ कर्टआव हाजिर जानो होयो। मानि थाखाय? नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव नुदों फिसा फिसा गिदिर गिदिर बर'नि आफादफ्रा सोलोंनांगौ आयेनखौ दङ। इण्डियानि कर्टआ बा इण्डियानि आयेना बा जेसेबां जोंनि खना खनला रायजो जानाय स्टेटफ्राव आयेन दं, बे आयेनखौ मोनफ्रोमबो गामि ओनसोलनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि मोनफ्रोमबो फिसा फिसा संगठनफोरनो आयेनखौ नोंसोर बिजिरनानै ला होननानै लिरना हरदोंना? साननो गोनां। फाग्ला नङिखौसो फाग्ला होनबाय थायोब्ला बे फाग्ला होनजाग्रायाबो केस होनो हानाय पावार थायो। फाग्ला नु आंखौ मानो फाग्ला बुंनो थाखो? जादोंमोन निसानि खबाव माबा मोनसे समनि बार बा बेमारनि नारसिननायाव जादों जानो हागौ फाग्ला। फाग्लायाथ' मास मोनसेनि गेजेराव मुलि जानानैबो हामदों जानो हागौ, हामाखैबो जानो हागौ। नाथाय बेखौ फाग्लाथार होननानै लिखित लिरना दोनथारनांगौ होननानै आयेनाव दं नामा? गैया। बेखौनो आं बुंनो सानो, बारा गोलाव बुंबाबो रायजो राजाया आरो बुंफ्लेबाय थाबाबो माबाफोर गोरोन्थि सोमजिनो हागौ। ओंखायनो आं सुंद'यै आरो बुंनो सानबावदों फंनैसो। जेब्ला सलमान खानआ मै गावो, जेब्ला मानसिखौ गारिजों होख्रेमो, बेहाय इण्डियानि कर्टआ बेखौ जेलनि साजा होदोंमोन। बे जेलनि साजा होनायाव इण्डियानि रायजो राजाया जेसेबां रायजो राजा दं गासिबो सलमान खानखौ कनसिडार होनांगौ होननानै रावबो माथो होआखैमोन। जाय सलमान खानखौ मोजां मोनो बिथांमोना बुंदों दे बिथांनि थाखाय कनसिडार होनांगौ आरो बिथांखौ बाहेरायाव थानानै खामानि मावनो रायजोनि गेजेराव खाबु होनांगौ। रायजो राजानि खावलायनायाव इण्डियानि मेलेमजिबिफ्रा, जायफोर केस बिजिरगिरिफ्रा नंमारगौदां बेखौ जेलाव दोनोब्ला माखासे रायजो राजाया जाय सुबुंफ्रा खैफोदाव गोलैनो हागौ खोमा होननानै जेलनि साजाखौ कनसिडार होदों। बा सलमान खाननि दाया दाय नङामोन ना? सलमान खाननि केस बिजिरसालियाव डिक्लेयार होखांनायनि उनावब्लाबो रायजो राजानि खावलायनायखौ मानो खोनासंखो? बर' हारिनि जाबाय थानाय जाथायखौ बेजों एसेबाबो रिजायनो हागोन ना? आंसो सोंदों। रिजायनो हायोबा सलमान खाननि गोरोन्थिनि दाया जोंनि इण्डियानि नङाना नेम निथिया? दा आंनि बुंनायाव आङो खेबसे बुंबावदों, जि बुस्थुखौ आङो रायखांदों बुंदों, जाहाथे समाजनि गेजेराव आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। लोगोसे आरो आं बुंनो सानबावदों, गेमस्रि दैमारिया बर' माहारिखौ दंस' खालायबायना? गेमस्रिया सोर? गेमस्रिखौ जोंहा गिख्रंबाय थानो। दा बेखौल' आङो थोंजोङै बुंनो सानदों, गेमस्रि दैमारिया माहारिनि गेजेराव गोरोन्थिखौ मावबाय, दायखौबो रुजुननानै लाबाय। दा बर' माहारिनि गेजेराव माखासेया जानानै थांबाय। बर' माहारिनि गेजेराव खामानि मावनांगौ, सोलोंनांगौ, सोलोंनो खाबु एसेबाबो आवगायलांथों होननानै माखासे रायजो राजाया फिनै जायगा होफिननो
नागिरदों। दा बेसेबां अननाय दं बिनि सायाव रायजो राजाया बे अनग्राफोरनि सायावबो नायनांगोन आरो जायफोर गाज्रि मोनथारग्रा बिसोरनि सायावबो नायनांगोन। साजाखौथ' होबाय, डिक्लेयारबो जाबाय। दुनिया जोंनि आसामनि बर' रायजो राजा जेसेबां बर'फोर इण्डियाआव रायजो जानानै दं खना खनला रावबो मोनथियै गैया। गेमस्रि दैमारिखौ फिल्म इन्डास्ट्रिनि बर' माहारिनि कालसारनि दैदेनगिरिफ्रा माखासे सम दोनथ'योब्ला बैसोबो जायाखै, बैसोजों आखल गियाना फैयो। बेफोरखौ नेनानै बा साननानै दोनथ'दोंमोन। दा माखासे रायजो राजाया हास्थायफिनदों। बे हास्थायफिननायाव बिजिरगिरिफ्रा सानफिननो हानाय लामा दं नामा बेखौसो स्रोद-स्रोदै मोनफ्रोमबो अफिसाव सावरायखुमानांगौ। साजाया साजायानो। खेबसे बुबाबो बुगासे, 10 बार बुबाबो बुगासे। दा बिनि थाखाय बयबो रायजो राजाया अनसायफिनदोंब्ला, बिनि सायाव अननाय दंब्ला, दे एबारनिफ्राय गोगोमै सानफेरनो हायै साजा होनानै बेखौ जोङो कनसिडार होनोसै आरो इयुनाव सोरबाफोर जायोब्ला रावखौबो जों कनसिडार होनो हानाय नङा। गिबि हिसाबै जोङो बयनिबो खावलायनायाव नुफेरै खोनाफेरै साजाखौ होनोसै नामा। बे साजाया जाहैबाय बर' माहारिनि फिल्म इन्डास्ट्रिफोरनि अफिस मोनबैसे दं, बर' माहारिनि फिल्म इन्डास्ट्रिनि बबे जायगायाव अफिस दङ थाय बर' माहारिनि मोनफ्रोमबो कालसार हारिमु सिबियारिनि बा माहारियारि आफादफोरनि बर' रायजो राजाफोरनि अफिसफ्रा बहा बहा दं। खेबसे सारा आसामनि अफिसखौ साफा खालायना सिबस्रां, न'फोरनि मैलाफोरखौ फुगारस्रां, गासिबखौबो बाउन्डारिखौ साफा खालायहोनानै जेसेबां फिल्म इन्डास्ट्रिनि अफिसफोर दं बेखौ खेबसे साफा गावनि आखाइजोंनो साफा खालायहोजोबनानै खोनाफेरै नुफेरै साजा सारा आसामनि बर'फोरनि फिल्म इन्डास्ट्रिनि अफिसफोरखौ सुस्रांहोनानै साफा खालायहोनानै खेबसे कनसिडार होनो हानाय दं नामा, बेखौसो आंनिफ्राय सोंस्लुनाय दङ। दा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरिफ्रा मा सानो? आंनि बुंनायाव गोरोन्थियाथ' जाखादों। जाखानायनि गेजेराव आङो निमाहाखौ बियो। नाथाय आङो लाजिनाय आरो गिनायजोंब्लाबो गेमस्रिनि सायाव बारे बारे रायजो राजाया अनसायफिननो खाबु होनायनि सायावसो आं फंनैसो राव बुंनो दिनै रायजोनि सायाव रिकुवेस्ट खालायनायदों। गेमस्रि दैमारिनि जानानै आंहा बुंनायाव जेबो लाबबो गैया। नाथाय फाग्लाखौ फाग्लायावनो दोनबाय थायोबा बे जोंनि माहारिनि जोंनि हारिनि थाखाय सासे फाग्लाजों दसजन फाग्ला जाफानायनि लामायाव थायो। दाथ' बे समनि फाग्लिया बै समनि फाग्लि जाखांनायाथ' बे टेब्लेट होनानै हामबायना। बे टेब्लेट होनाय हामनाया जाहैबाय सोर होखो? बर' माहारिनि फिल्म इन्डास्ट्रिनि
हारिमु बर' कालसारखौ सिबिग्रा रायजो राजा गासिबो बिसोरनि टेब्लेटआ सारा इण्डियायाव मोना, बर'फोरनि गेजेरावल' मोनो। बे टेब्लेटआ जाहैबाय आयेन। दा हामबाय, साजाखौबो लादों, नाथाय रायजो राजानि खावलायनायाव बेबो आग बारायलांबाय। आग बारायलांनायनि सायाव आंनि बुंनाया गोरोन्थि जानायखौ आं नुहुरखादों। अन्नानै जाहाथे आंखौ बर' समाजनि गेजेराव बर' फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरि, बर' हारिमु दैदेनगिरिफोर आरो कालसार दैदेनगिरिफ्रा आंखौ निमाहा होयो। आं दा गिबियावनो बुंनो सानबावदों, फिसा फिसाखौनो एसेबां जोङो दिनै सानफ्रामबो ससियेल मिडियायाव हगारोब्ला आं बेखौल' लास्टआव आं सोंनो सानो, बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बर' कालसार दैदेनगिरिफोरनि आखायाव बिटिआरनि सरकारा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि फिल्म बानायनो थाखाय, बर'फोरनि जारिमिनफोरखौ दिहुननो थाखाय फिल्म दैदेनगिरिफोरनि सायाव बेसेबां रां हरखो, आरो सारा बर' रायजो जानाय ट्राइबेल हारिनि सायाव बिटिआर सरकारा बेसेबां दामनाय देनाय, बेसेबां गाननाय जोमनायनि ड्रेसफोर बायनो गोनां जायो बर'नि कालसारखौ मोसानो थाखाय, बेहाय बिटिआर सरकारा बिटिआरनि बाहेरायाव बा बिटिआराव बेसेबां रां होखो, बेखौ मालाबा ससियेल मिडियायाव नुदोंना रायजोफोर? बेखौसो आं सोङो। दिनै हिर' नालाय एक्टरानो एक्टर, दिनै फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टरफ्रा बर' हारिनि एक्टर ना, लिरगिरि, जायफोर फावगिरि, जायफोर हारिमुखौ दिनैसिम हर सान रायजो राजानि सायाव हर सान फोरोंदों, बे फोरोंनायाव माखासे मुखुब नांगौ गाननाय जोमनाय, दिनै माखासे रोङोबाबो मुखुब ड्रेस पार्टिखौ होनो हानाय बर'नि कालसार दैदेनगिरिफोरनियाव गैया। दा बेफोरनि थाखाय बिटिआर सरकारा हरदोंना, बेखौ मानो दिनै ससियेल मिडियाफ्राव नुवा, बर' इउटुबारफ्राव मानो नुवा? दा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव फिल्म इन्डास्ट्रिनि सेन्ट्रेल कमिटि दं होनदों, बेथ' मोजांनि खौरां। सेन्ट्रेल कमिटिया थानांगौ आरो मावलांनांगौ खामानिया दङ। दा फिल्म इन्डास्ट्रिया अरायसम कालसारखौ लानानै, माखासे सम आरो बोथोरखौ लानानै फिल्मफोरखौ बानायो। दा बिटिआरनि बाहेरायाव जेब्ला जाथाय जानानै थांदों हारसा बर' बै समाव हारिदाङाबाजि गुफुर हालामनि थाखाय फिल्म बानायनायनि थाखाय बा गुफुरनि जायफोर कालसाराव नांथाबदों हर सान, बिसोरनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बा बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय एसेखिनि गुफुरनि प्राइमारि बा गुफुर आनसलिकआव एसेखिनि जोङो स्किम हरबाय होननानै बर' ससियेल मिडियाफ्राव बर' इउटुबारफ्राव नुदोंना? बे आंनि सोंलु। बिटिआर सरकारा बर'फोरनि गारबोनाय बा जालांनाय जाथायखौ फिल्म बानायनो थाखाय बा फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगानो थाखाय एसेखिनि फिल्म इन्डास्ट्रियाव थाखा होबाय होननानै बेखौ ससियेल मिडियाफ्राव नुदोंना? मोजां जोंनि बर' उन्दै गथ' बै समनि माखासे गान खनगिरि, दामग्रा देग्रा, दामनो रोंनाय, सुनो रोंनाय, बिथांमोननि थाखाय अनुदान होबाय होननानै मालाबा खोनादोंना? फिल्म इन्डास्ट्रिनि मानसियाथ' दिनै जेरै एक्टर जेरै डिरेक्टर ओरैबायदि खामानि मावनो नाजादों, बेफोरखौ मावनो हानायासो बर'नि मोनसे जौगालु खामानि। गाबोननिफ्राय सप्तासेल'नि माबायाव बर' निउसफ्राव, बर' इउटुबारफ्राव फोरमायनो हागोन ना? गुफुरनि जाथायनि थाखाय, गुफुरनि फिल्म बानायनायनि थाखाय, गुफुर हालामनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय एसेखिनि थाखा रां बा स्किम हरबाय होननानै, फिल्मनि थाखाय जारिमिनखौ बुरखांनो थाखाय एसेखिनि अनुदान हरबाय होननानै बुंनो हागोन ना? गाबोननिफ्राय हो, बर' निउसगिरि बा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरिफ्रा गाबोननिफ्राय डिक्लेयार हो। नंथारै राव
फोरखौसो हर सान ओरैनो समखौ थांगारहोबाय थादों। दा आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय, बर' फिल्म इन्डास्ट्रिया दंमारोब्ला आरो बिटिआर सरकारा फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय रां रुफा जौगानो खामानि मावनो थाखाय रां रुफा होदोंब्ला गुफुर हालामनि थाखाय बेसेबां रां रुफा हरनो हायो बेखौ गाबोननिफ्राय सप्तासे बर' रादाब बुथुमगिरिफ्रा निउसाव दामनानै हो। बिसोर आंनि खावलायनाय। बै समनिफ्रायनो गुफुर हालामाव रायजो जानाय बर' रायजो राजा जायफोर हारिमुआव नांथाबनानै दं बिथांमोना हास्थायबाय थादों गुफुरनि जारिमिनखौ मोजाङै बर'फोरनि गेजेराव मोजां जारिमिन बायदि मोनसे जारिमिनखौ सुजुनो थाखाय फिल्म बानायनो थाखाय नारा नाथा नाजादों। रां रुफा गैया। बे फिल्म बानायनो थाङोब्ला गाननाय जोमनाय नांगौ, माखासे दामनाय देनाय नांगौ। रां रुफा गैयिनि थाखायनो दिनै बानायनो हायाखै। बिटिआर सरकारनिफ्राय डिक्लेयार हो आरो बर' रादाब बुथुमगिरिफ्रा सों गुफुरनि जारिमिननि थाखाय फिल्म बानायनो थाखाय बेसेबां रां रुफा हरनो हायो बेखौ बर' रादाब बुथुमगिरिफ्रा सों। बेखौसो आंनि सोंलु। दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। बेखौनो आं बुंनो सानो, जोंनि थाखाय गेमस्रि दैमारिनि बर' हारिया देरसिन नङा। जि बर' हारिया गावनि आयेनजों गावनि नेम निथिजों बिजिरदों बे मोजां। आरो बर' माहारिनि गेजेराव अनसायनाय दङब्ला सानस'नो हायै नुनो हायै पानिसखौ होनानै समाजनि गेजेराव खामानि मावनो सोलोंनो हो। दिनै गिलु बालु इन्डियानि नेम निथियाव डिक्लेयार होनायनि उनावबो रायजो राजानि खावलायनायाव सनमान खाना दिनै जेलनि एक्टरा दिनै बाहेरानि एक्टर जानानै दङ। दा आंनि बुंनाया बेनो, हाजासे बर' समाजनि गेजेराव आं निमाहा बियो। गुफुरनि थाखाय बर' निउस रादाब बुथुमगिरिफ्रा गाबोननिफ्राय सप्तासे हो, बेनो आंनि खावलायनाय।